YTR long live. Kita jawa matu. Kita jawa matu jawa dia. Hai hai. তিনি হেজামারা ব্লক ডেপুটেশন এটা থাকতমানি কারণ মনে যে তিনি যারা প্রকৃত যে বেনিফিশিয়ারি বরক মাইয়াং দমাইখা যে বরক উলেজ বাটা বিধবা বাতারক যে বরক মানা নাंगमानि বরক माइयां दंखा बरनि बागैनो सिनि जों हेजामारा ब्लक भिडिअ डेपुटेशन जे जरा गुबै माना नांसुगै दंखा बरक माना नांनाय आदा बिनो थैनो जों दिनै हेजामारा ब्लक डेपुटेशन मिटानि थाङै दं गाबिसो दाबिनते दिनै टोटेल दाबि अ जागा 8टा मत दङ हायबानो दिनै मेन दाबि गाबनो जों जे प्रकृत जे बरक नांगै दङ बेनिफिट नांगै दङ सरकारि जे बेनिफिशियारि ननि नांगौ आ बरक मायावै जारा कायसा राजनीतिक दं नि सापोर्टार बरक मानि दंबायखा जे बरक नि नग बिल्डिं दङ नक दङ बरक नक मानि दंबायखा अम हायङै दङ आबनि बागै जों दिनै ब्लक भिडिअ थानि जिन डेपुटेशन मनो जे बरक नांगौबै दङ बनो जों रिनानि इंथुं जेखुनु सरकारि बेनिफिट आबनि परेबो चिनि हेजामारा ब्लक आमसायो जे लामा दुई कारेन्ट रनि जे प्रब्लेम दङ आबरनो तुइनो दिनै हेजामारा ब्लक डेपुटेशन जों रिनानि थाङै दङ हामबाय थाङै दं दिनै डेपुटेशन ओंखाय सिनि र हेजामारा ब्लक कारण कि सुनुगै दङ माने सालरगो सिनि र जे ब्लक हमनि ओ ब्लक नि बिसिङाव जे नांकुंनाय बरक जे नांकुंनाय लुकुरक सिन पिपल्स अफ लुकुरक कुनु सिलेक्ट नि बेनिफिशियल लिस्ट बुंग्रै जे रुलिंग पार्टी नि जे नेता रक बा लिडार रक बुंतिमा যত কিছু বেনিফিशियल लिस्ट बा जेखुन मान रेसो बाथा साथा हिंदी तो बिसि को बा जेखुन सामु जों जे सिनि एमएलए थमनि आमसाइनि दिनै कक नाजागिया बा जे नांकुंनाय बरक रना मुसुमानि जे बाथा बा जेखुन बेनिफिशियरि मानि र अमर मान्या बे थाने सालोबो जों हायकेन डेपुटेशन अर्डर के रेखा दाउ दिनैबो हायकेन रै दङ এবং दिनैबो कक नायके जों बुस्थु सालके ब्लग ताला बुस्रै जों दिनैबो जों अर्डर प्रोटेस्ट खै दङ এবং आगे जों फैनाय हपफुली सिनि अ डेपुटेशन बिसिनि